Dear Nabla long live, long live, long live. Dear Nabla long live, long live, long live. Ndfb long live, long live, long live. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय एक्स-एनडीबीफोरनि गेदेरथार धरना। एनडीबीनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ हगाराब्ला सोमावसारनाया बिटिआर हालामाव गोगोम जागोन। रिहेबिलिटेसनखौ मोजाङै मावफुङैखौ गोजोननाय फोरमायाखै एक्स-एनडीबीफ्रा। मिरु सोरखार, आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा रन्जन दैमारिनि सायाव राजखान्थियारि गेलेनायखौ सहायनाय नङा। बे गासैबो सोदोबखौ लानानै बिटिआर ओनसोलाव आरोबाव गोगोम सोमावसारबावनो गोनां जादों बारग' एनडीबीफ्रा। 27 जानुवारि 2020 खालाराव गोजोन सुक्ति जानायनि उनावबो आरोबाव मानो बर' हारिनि गेजेराव सोमावसारनाया आरोबाव फिन जाथाय जाबावखो? गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिन्द्रिजरा गामियाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय लोगोसे एक्स-एनडीबीफोरनि मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ मोजाङै मावफुंनानै डिक्लेयार खालामनांगौनि थाखाय दिनै एक्स-एनडीबीफ्रा गेदेरथार धरना लादों। लानायनि जाहोनानो जाहैबाय रन्जन दैमारि सार बिथांखौ गनांगौ, थाबनो गनांगौ। जिहेथु थांनाय 22 तारिखआव गुबुन केम्पआवहाय सोनानै दोनफैदों, फिसा रुमावहाय दोनदों। बिनि थाखाय जों एक्स-एनडीबी प्लास आरो ओरैहाय जेसेबां बर' रायजो राजाफोर दं बिथांमोना दिनै दुखु मोनदों, गोसोआव गाबदों। आरो बे दोनफैनायनिबो सिगां न'खरनि मानसिनोबो खोन्थायाखै। आरोबाव ओरैहाय एक्स-एनडीबीनि जेसेबां लिडारफोर दङ बिथांमोननोबो खोन्थानाय जायाखै। बिनि थाखाय जों बे कार्यक्रमखौ जों धरना कार्यक्रमखौ ओरैनो फिसायै जों लादों। खिन्थु जों उनाव लाफिनबावगोन। 15 तारिखनि गेजेराव जुदि सारखौ जुदि हगाराब्ला आं खावलायगोन बर' रायजो राजा गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो अन्नानै समस्त बर' रायजो राजा, जोंनि बिटिसि बर' रायजो राजाखौ आं खावलायगोन जे रन्जन दैमारिनि खाथिरावहाय रन्जन दैमारिनि मोखांखौ नायनानै दिनैहाय बिथाङा दिनै बर' हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबाय, गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि सेक्रिफाइस खालामबाय। बिथांनि नांनायखौ नायनानै अन्नानै आं खावलायगोन जे 15 तारिखनि गेजेराव उनाव हगाराब्ला बिनि उनावहाय जों जिखुनु समावनो धरना बा गुबुन रोखोमनि हाबाफारि लानो गोनां जागोन। आरो बे हाबाफारियाव जुदि गोबां रोखोम माबा मोनसे जायोब्ला बिटिसि गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिथांमोनखौ जों दाय होगोन। नोंथांमोना रिहेबिलिटेसन अजद दैखांगोन सोरखारनि रिहेबिलिटेसन बेखौ आरो जों बर' हारिनि थाखाय जों नांदों, जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय नांनायावहाय दिनैहाय जोंनो स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनो मा होदों 4 लाखआव दिनै बेखौ बुंनोबो लाजिथावथाव। लाजिथावथाव होननाय बाथ्राया बेनो जाहैबाय जे 4 लाखजों दिनैहाय गुबुन जोंनि जेसेबां बर' सेंग्राफोर दङ बे 4 लाखजों थांना थानो हानायनि लामाखौ आं नुवाखै। मानो होनना बुङोबा सोरबाया हा दङ, न'खौ लुनो हायाखै। थानो थाखाय जोंनो न' मोजां मोनसे नांगोन, मोजां साननो हानायनि जों मोनसे सम नांगोन। जों बे समा गैया। बे 4 लाखजों जोंखौ मा खालामदों? दाउ बायनांगौ, अमा फिसिनांगौनो, माबा फिसिनांगौनो बे माबायावसो बाहायदों। होनबा जों बे 4 लाखजों जों बबेजों जों थांना थानो हागोन? ओंखायनो जोङो बे 4 लाखखौ जों रावबो थांना थानो हाया बेजों। आरो बेजों लोगोसे रिहेबिलिटेसना फ्रायानो गोबाङानो एनडीबीनि केडारफोरा रावबो मोनाखै, बेखौ मोनाखै। स्टाइपिनाखौ रेगुलार नङा आरो बेखौबो होयो मालाबा 6-5 बिदि मान्थनि गेजेरावसो खनसे होयो। खिन्थु बिनि सिगां रेगुलार होयोब्ला बेखौ आं खावलायगोन मोजां होनांगौ।